2.3 नि से नम्बराव गासै मोनद'था कुइसन दङ। बे मोनद'था कुइसननि मावफुंथायखौ जोङो बे भिडिअआव मावफुंजोबनाय जागोन। प्राय एग्जामाव बेनिफ्राय मोनसे नङाबा मोननै कुइसनानो प्राय फैबाय थायो, बेनिखायनो फरायसाफ्रा बेखौ फार्स्ट टु लास्ट मोजाङै नायनाया जोबोर गोनांथार। होमबा कुइसना जोंना बेयाव बुंदों बिदाब गोबां pxखौ बिदाब गोबां gxजों रान आरो गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि रानगासै आरो रानखोन्दाखौ दिहुननांगौ। बेयाव जोंना px आरो gx होनाय दङ। बे pxखौ जोङो gxजों राननांगौ, राननानै आरो बेनि रानगासैया बेसेबां मोनो, रानखोन्दाया बेसेबां मोनो बेखौ दिहुननांगौ जाहैबाय। अब्ला जोङो फैदो फारि फारि जागायलांनोसै। दङ जोंना px समान समान x किउब माइनास 3x स्क्वायर प्लास 5x माइनास 3 आरो gx आव दङ x स्क्वायर माइनास 2। दा जों बेखौ गोलाव राननाय नेमजों राननानै बेनि रानगासै आरो रानखोन्दाया बेसेबां जायो बेखौ जों दिहुनगोन। होमबा फै सलुसन जोंना रानजाग्राखौ जों खथा सिङाव लिरनोसै x किउब माइनास 3x स्क्वायर प्लास 5x माइनास 3 बेखौ खथानि सिङाव दोनबाय। रानग्राया जोंना दङ x स्क्वायर माइनास 2। दाना जों राननोसै। गिबि बिदाब बेयाव फार्स्टआव मा दङ x स्क्वायर आरो रानजाग्राया मा दङ x किउब। होमबा जों x स्क्वायरजों नैबे x किउबखौ रानग्रोगोन। दा जों साननांसिगौ बे x स्क्वायरजों आङो मा सानजाबबा x किउबखौ मोनगोन। होमब्ला जोङो मा x स्क्वायरजों आङो जुदि x सानजाबो अब्लानो मा जागोन x किउब जायो। बेबायदि लिरबाय। बिनि उनावहाय सेकेन्ड बिदाबाव एबा नैथि बिदाबाव मा दं माइनास 2 दिदोम बिदाब। बे माइनास 2 जों बे गोजौआव होनाय x जों सानजाबनांगौ। माइनास 2 जों x जों सानजाबबा जोङो मा जागोन माइनास 2 जों x जों सानजाबबा माइनास 2x जागोन। बे मोननैजों सानजाबा जोंना मा जायो माइनास 2x। बेखौ सोरनि सिदा होनांगोन जोङो महरसे बिदाबनि सिदा नैबे 5x दंना बेनि सिदा होनांगोन जोङो मा माइनास 2x। बिनि उनावहाय बेबायदि सिन बोथेनांगोन। बोथेनायनि उनावहाय जोङो गोजौनिफ्राय गाहायनिखौ दानख'नांगौ। दाना गोसोआव लानांगौ बेबायदियाव दानख' जाग्रानि सिना सोलायजोबो। नैबे दाजाबबा मा जागोन दानख' जागोन। नैबे दानख'आ मा जागोन दाजाब जागोन। दा जोङो गाहायनि सिनखौसो नायनांसिगौ। होमब्ला बेहाय जों नुबाय दाजाब x किउब आरो दानख' x किउब बेबायदिबा मा जायो केनसेल जायो। बिनि उनावहाय नैबे माइनास 3x स्क्वायर बेखौ बोख्लायबा माइनास 3x स्क्वायरखौ बोख्लायबाय। बिनि उनावहाय बेखौ नायदो गोजौना दङ दाजाब 5x गाहायना दङ दाजाब 2x। दाजाब दाजाब मा जायो दाजाबानो जायो। दाजाब 5x जों 2x जों 7x। बिनि उनाव माइनास 3 खौ बोख्लायदो। बे मोनसे स्टेप थांबाय। दा बेखौ रानबावनांगौ। दा नायदो जोंहा फार्स्टआव मा दङ माइनास 3x स्क्वायर सिगाङाव माइनास दं नालाय गोजौआवबो माइनास थांखागोन माइनास होखाबाय। दा जोंहा मा खालामबावनांगौ नैबे x स्क्वायरजों बे माइनास 3x स्क्वायरखौ रानबावनांगौ। होमबा सानदोलाय x स्क्वायरजों जोङो माइनास 3x स्क्वायरखौ रानब्ला मा मोनो। होमबा ओरै साननांसिगोन x स्क्वायरजों मा सानजाबबा माइनास 3x स्क्वायर मोनो। आङो मा सानजाबनांगोन 3। होमबा x स्क्वायरजों 3 जों सानजाबबा मोनगोन जोङो एबा x स्क्वायरजों माइनास 3 जों सानजाबबा मोनगोन माइनास 3x स्क्वायर। बिनि उनावहाय सेकेन्डआव दङ माइनास 2। बे माइनास 2 जों जोङो माइनास 3 जों सानजाबनांसिगोनलाय। माइनास माइनास सानजाबाथ' मोनथिखागौ मा जायो प्लास। माइनास माइनास प्लास जागोन। माइनास 2 जों माइनास 3 जों जोङो मा जागोन प्लास 6। बेखौ सोरनि सिदा होगोन नैबे माइनास 3 दिदोम बिदाबनि सिदा प्लास 6। दा ओरै सिन बोथेदोलाय। बिनि उनावहाय जोंहा दहाय सिगाङाव बुंनाय बायदि गाहायनि सिना चेन्ज जाजोबसिगोन। माइनासआ दाजाब नैबे दाजाबा दानख'। दाना फैदोलाय माइनास 3x स्क्वायर प्लास 3x स्क्वायर बे केन्सेल जालायबाय। बिनि उनावहाय नैबे प्लास 7x आ गाहायाव फैबाय। बिनि उनावहाय नैखौ नायदो माइनास 3 आरो माइनास 6 मोननैबो माइनास माइनास बा मा जायो मोननैबो माइनास माइनास प्लास सिना माइनास अनजिमाया प्लास 6 7 8 9 जागोन। अब्ला बेयाव जोंहा मा थाखो 7x माइनास 9 नैबे सिगांनि प्लासखौ होआबाबो जायो। होआमायनि जोंहा प्लासखौ दं होननानै मिथिखायो। अब्ला बियो नैबे रानग्राखौ नायदो रानग्राना स्क्वायर गोनांसोमोन नै डिग्रिया 2 गोनां। दा नैबे रानखोन्दाना जोंहा मा जाहैबाय डिग्रिया 1। अब्ला बेयो दुइसिन जाहैबाय नालाय बेखौ जों राननो हाला। अब्ला बेखौनो जोङो मा रानखोन्दा होननानै हमनांसिगोन। होमबा बेयावनो जोब्बाय। होमबा देयारफर रानगासै राननानै बेसेबां मोनखो रानगासैखौ जों माजों देखायो q
qx बेसेबां मोनखो राननानै मोननाया x माइनास 3 आरो रानखोन्दाया बेसेबां मोनगो रानखोन्दा एबा रिमाइन्डार होननानै बुङो rx जों लिरो रानखोन्दाया मोनबाय जोंना 7x माइनास 9 अब्ला बेनो से नम्बरना कमप्लिट जाबाय दा समान समान x to the power 4 minus 3x square plus 4x plus 5 आरो रानग्रायाव दङ gx समान समान मा x square plus 1 minus x जों बेखौ राननांसिगोनलाय दा बेयाव नैबे रानग्राया जोंना जौगानाय बिदाब गोबांनि महराव साजायनाय गैया जों बेखौ साजायनानै लानांगोन बेखौ साजायनानै लाबा जोङो लिरनो हायो x square minus x plus 1 बेबायदि लिरनो हायो दा बेजोंसो जोङो नैबे रानजाग्राखौ जोङो रानगोन बबे राननोसै जोङो खथायाव x to the power 4 minus 3x square plus 4x plus 5 बेखौ जों खथा सिङाव दोनबाय आरो रानग्राखौ जोङो नैबे साइडआव लिरबाय x square minus x plus 1 बेबायदि लिरबाय दा जोंहा गिबि बिदाब रानग्रोनोसै जोङो नैबे x square जों x to the power 4 खौ राननांसिगौ होमबा x square जों आङो मा सानजाबबा x to the power 4 मोनगोन बेखौ सानदोलाय होमबा जों गोरलैनो साननो हायो बेयाव 4 दं बेयाव मोननै दङ होमबा जोङो मोननै नांदेरबावगोन x खौ अब्लासो x to the power 4 जों समान जानो हागोन बेनिखायनो जोङो मा x square जों जोङो x square ओरै सानजाबदेरबानो जागोन बा x square जों x square सानजाबबानो x to the power 4 मोनो दे बिनि उनावहाय सेकेन्ड बिदाबखौ नायदो माइनास x ओमफ्राय नैबे x square होमबा बे माइनास x खौ आङो x square जों सानजाबदो माइनास x जों x square जों सानजाबा जोंहा माइनास x क्यूब जायो माइनास x क्यूब खौ जों दाना बबाव होनांगौ बेयाव q गोनाङानो गैया नालाय जों बाहेरायाव होदो माइनास x क्यूब बेबायदि बिनि उनावहाय मा दं दाजाब से बे दाजाब सेजोंबो गोजौनिखौ सानजाबदोलाय सेजों x square जों सानजाबबा दाजाब से x square बेखौ नैबे स्क्वायर गोनांनि सिदा जोङो होनांसिगौ से x square दाना सिना सोलायजोबसिगोनलाय गाहायनिया नैबे दाजाबा मा जासिगोन दानख' दाजाबा दानख' नैबे दानख'आ मा जासिगोन दाजाब जासिगोनलाय दा बोख्लायनायाव जों बबेखौ बोख्लायग्रोगोन जायनि पावारा देरसिन बेखौ जों बोख्लायग्रोयो पावारा बेयाव नै x ना q होमबा बेखौ फार्स्टआव जोङो लाबोग्रोदो दाजाब x क्यूब बिदि बिनि उनावहाय स्क्वायर गोनाङा दं बेयाव नै माइनास 3x स्क्वायर आरो माइनास x स्क्वायर मोननैबो माइनास माइनास बा सिना माइनास ओमफ्राय अनजिमाया प्लास जासिगोन 3x स्क्वायर आरो 1x स्क्वायर 3 जों 1 जों दाजाबा 4 होमबा 4x स्क्वायर जाहैगोन आरो बिनि उनाव नैबे गोजौनि मोननैखौ जोङो बोख्लायनांसिगोन दाजाब 4x खौ आरो दाजाब 5 खौ बोख्लायबाय दाना सिगांनि राननाय बायदि रानबावदोला नैबे x स्क्वायर आरो नैबे x क्यूब होमबा जोङो x स्क्वायर जों नैबे x क्यूब खौ रानदोलाय सिगाङाव सिना मा दं बे दाजाब बा गोजौआवबो दाजाबानो थांखागोन दाजाब होमबा दाना सानदोलाय बे x स्क्वायर जों आङो मा सानजाबबा x क्यूब खौ मोनगोन बेयाव मोनथाम दं बेयाव मोननै दं बा मोनसे सानजाब देरबानो मोनगोन होमबा x स्क्वायर जों आङो x सानजाबबानो x क्यूब खौ मोनो बिनि उनावहाय नैबे उननिजों सानजाबलांजोबदोलाय उननिजों गोजौनिजों बे माइनास x जों प्लास x जों सानजाबदो माइनास आरो प्लास सानजाबबा मा जायो माइनास x मोननै सानजाबबा x स्क्वायर बा बेहाय माइनास 1x स्क्वायर जागोन उनाव नैबे दाजाब से दं दाजाब सेजों आङो x जों सानजाबा मा जागोन दाजाब 1x जागोन ना ओरै बोदोलाय बोखांनायनि उनावहाय सिना सोलायदोलाय गाहायना नैबे दाजाबा दानख' जालायबाय दानख'आ दाजाब जालायबाय दाजाबा दानख' जालायबाय दाना x क्यूब दाजाब x क्यूब माइनास x क्यूब एखे सिनाल' आलदा होमबा बेयो केन्सेल जालायबाय बिनि उनावहाय नेक्स्टआव फैदो नै माइनास 4x स्क्वायर आरो प्लास 1x स्क्वायर माइनास प्लास बा माइनास जायो 4x स्क्वायरआ 1x स्क्वायरनिफ्राय देरसिन नालाय बिनि माइनास सिना थाबाय 4x स्क्वायरनिफ्राय 1x स्क्वायर थांबा बेसेबां थागोन 3x स्क्वायर थागोन दे दाना बेखौ नायदोलाय दाजाब 4x आरो दानख' 1x दाजाब दानख' जालायबाय बेबो दाजाब दानख'बा दानख' जायो 4x आ देरसिन नालाय दाजाबा सिना थाबाय 4x निफ्राय 1x थांबा 3x बिनि उनावहाय दाजाब 5 खौ बोख्लायबाय दा नै फार्स्टआव माइनास जालायबाय फार्स्टआव माइनास थाबाथाय गोजौआवबो माइनास थांखायो बेखौ हरबाय आं माइनास दाना रानबावदोलाय x स्क्वायर जों आङो मा सानजाबबा माइनास 3x स्क्वायर खौ मोनगोन दाना बेयाव x आ मोननै बेयावबो मोननै खालि बेयाव 3 ल'सो गैया होमबा 3 सानजाबदेरनांगोन थारमाने माइनास नालाय माइनास 3 सानजाबनांगोन माइनासखौथ' सिगाङावनो हरखाबाय होमबा x स्क्वायर सानजाब
3 होदेरबानोथ' जाबाय x स्क्वायर जों 3 जों सानजाबबानो माइनास 3x स्क्वायर मोनबाय बेनि उनाव मा दं माइनास 6 दं माइनास 6 जों माइनास 3 जों सानजाबबालाय माइनास माइनास सानजाबबाथ' मा जायो प्लास जायो माइनास 6 जों माइनास 3 जों सानजाबबा प्लास 3x जाबाय बेनि उनावहाय प्लास 1 थालायबाय प्लास 1 जों माइनास 3 जों सानजाबबाय प्लास 1 जों माइनास 3 जों सानजाबबा प्लास माइनास सानजाबबा माइनास बा माइनास 3 जागोन बे दाना ओरै बोथ'दो दान सिना सोलायजोबबाय माइनासआ मा जाबाय प्लास प्लासआ माइनास जाबाय माइनासआ प्लास जाबाय दा बेयाव नायदो माइनास 3x स्क्वायर प्लास 3x स्क्वायर बे गैलालाय केन्सेल जालायबाय नैबेखौ नायदो दाजाब 3x दानख' 3x बेबो मोनसे दाजाब मोनसे दानख' जाबाय एखे बिदाबानो होमबा बेबो केन्सेल थांलायबाय दा नैबेयाव नायदो दाजाब 5 दाजाब 3 मोननैबो दाजाब होमबा 5 जों 3 जों दाजाबबा मा जागोन 5 2 7 8 8 जालायबाय होमबा बे 8आनो मा जाहैबाय रानखोन्दा होमबा देयरफर रानगासैखौ जोंहा मा होमान qx बेसेबां मोनखो x स्क्वायर प्लास x माइनास 3 आ रानगासै ओमफ्राय रानखोन्दाखौ जों लिरो rx रानखोन्दायाव बेसेबां मोनखो 8 मोनबाय अब्ला बेनो जालाय दा 1 नि 3आव फैलायबाय जोङो 1 नि 3आव कुइसना दङ px समान समान x टू द पावर 4 माइनास 5x प्लास 6 रानग्रायाव दङ gx समान समान 2 माइनास x स्क्वायर नै बेयाव जोङो नुबाय रानग्राया बेयावबो साजायनाय महराव गैया जोङो बेखौ मा महराव साजायनांगोन जोंहा बेखौ जौगानाय समानथायनि महराव साजायबा जोंहा बोरै जायोमोन फार्स्टआव स्क्वायर गोनाङा जायोमोन नङा होमबा ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टू 0 जायोमोन होमबा स्क्वायर गोनाङा बेनियाव मा दङ माइनास 1x स्क्वायर होमबा बेसे सिगां जागोन माइनास x स्क्वायर सिगां जागोन बेनि उनाव दाजाब 2आ उनाव जागोन होमबा जोङो बेजोंसो राननांगोन होमबा फैदो जोङो राननोसै होमबा जोङो खथा सिङाव लिरनांगोन x टू द पावर 4 माइनास 5x प्लास 6 ओरैहाय दङ रानग्रायाव माइनास x स्क्वायर प्लास 2 दाना फार्स्टआवनो नै रानग्राना माइनास दङ जे फार्स्टआव माइनास थाबाथाय नोंसोरो गोजौआव रानगासैनियाव माइनास थांखागोन साननानै लाखा माइनास हरखाबाय आङो बेबायदि दा बिनि उनावहाय जोङो बेबायदि लिरबाय माइनास हरग्रोबाय दाना जोंहा x स्क्वायरजों जोङो x टू द पावर 4 खौ रानग्रोनांगोन x स्क्वायरजों मा सानजाबा x टू द पावर 4 मोनगोन जोङो मा सानजाबनांगोन x स्क्वायर अब्ला नायदो माइनास x स्क्वायर आरो माइनास x स्क्वायर जाबाय ना माइनास माइनास सानजाबा मा जाबाय जोंना प्लास जाबाय जायाखै होमबा प्लास जाबाय x स्क्वायरजों x स्क्वायर सानजाबा x टू द पावर 4 जाबाय प्लास x टू द पावर 4 प्लासखौथ' लिरलायलायला बिनि उनावहाय उनाव मा दङ दाजाब 2 दाना दाजाब 2 जों x स्क्वायरजों सानजाबबा दाजाब दानख' सानजाबा मा जायो दानख' जायो होमबा 2 जों x स्क्वायरजों जोंहा मा जागोन माइनास 2x स्क्वायर होमबा बेयाव जोंहा मिलायनायानो गैया बिदाबा होमबा बाहेरायावसो लिरनांगोन माइनास 2x स्क्वायर होननानै बिनि उनावहाय ओरै बोदोलाय दा जोंहा सिना सोलायसिगोनलाय दाजाबा मा जाबाय दानख' नैबे दानख' मा जाबाय दाजाब होमबा नैबेयो केन्सेल थांलायबाय बिनि उनाव जों बबेखौ बोख्लायग्रोगोन जायनि पावारा देरसिन बेखौसो बोख्लायग्रोनांगौ बेयाव सोरनि पावारा देरसिन नैबे 2x नि पावारा जोंहा स्क्वायर दं होमबा बे देरसिन होमबा बे बिदाबखौ जोङो गाहायाव बोख्लायग्रोदो बेना सिना दाजाब दा सिगाङाव दानख'मोन दा दाजाबसो जाबाय होमबा बेखौ बोख्लायब्ला फैसिगोन दाजाब 2x स्क्वायर बिनि उनाव माखासेखौ बोख्लायफिनदो माइनास 5x खौ आरो दाजाब 6 खौ दाना फार्स्टआव थानायखौ रानदोलाय होमबा दहाय बुंनाय बायदि जोंना फार्स्टआव नैबे रानजानाया फार्स्टआव माइनास थाबाथाय बेयाव माइनास थांखायो माइनास थांलायबाय आरोबाव दाना बे x स्क्वायरजों आङो मा सानजाबा 2x स्क्वायर मोनगोन x स्क्वायर मिलायखानाय होमबा 2 ल'सो सानजाबदेरनांगौ होमबा 2 सानजाबनांगोन 2 सानजाबबा एबार नायदो माइनास x स्क्वायरजों माइनास 2 जों सानजाबबा फैसिगोन जोंना माइनास माइनास प्लास 2x स्क्वायर जालायबाय बिनि उनावहाय दाजाब 2 आरो माइनास 2 दाजाबजों दानख'जों सानजाबा मा जागोन दानख' बा 2 जों 2 सानजाबा मा जागोन 4 बेखौ सोरनि सिदा होगोन दिदोम बिदाब 6 नि सिदा माइनास 4 दा ओरै सिन बोथोलायबाय दाना गाहायना सिना सोलायसिगोनलाय दाजाबा दानख' जालायबाय नैबे दानख'आ दाजाब जालायबाय दा बे केन्सेल थांलायबाय बिनि उनावहाय माइनास 5x आ गाहायाव फैबाय बिनि उनाव नैबे दिदोम बिदाबाव दङ दाजाब 6 दाजाब 4 दाजाब 10 जालायबाय दाना बेखौ नायनायाव नुबाय बेना नै पावारा स्क्वायर गैयिसो जाबाय होमबा बेनो दुइसिनाव थांबाय रानग्रानिफ्राय बेखायनो बेनो आद्रा जाहैबाय होमबा देयरफर बेनिफ्राय जों मोनथिबाय रानगासै
क्यू एक्सआ मोनबाय जोंहा माइनास एक्स स्क्वायर माइनास 2 आरो रानखोन्दा आर एक्सआ मोनबाय माइनास 5x प्लास 10 बेबायदि आरोखि फरायसाफ्रा मोजाङै बुजियाखैबा रिपिट नायफिनबाय थाबानो जाबाय मोजाङै रिपिट नायफिनबाय थाबानो नोंसोरो बुजिनो हामारगोन बा बेखिनियावनो समान 2x to the power 4 plus 3x cube minus 2x square minus 9x minus 12 बेखौ जोंहा माजों राननांगौ gx समान x square minus 3 जों राननांगौ जोंना रानग्राया बेयाव साजायखानाय अब्ला जोङो खथा सिङाव बहायनांसिगोनल' बा बहायनोसै 2x to the power 4 plus 3x cube minus 2x square minus 9x minus 12 बेखौ खथा सिङाव दोनबाय रानग्राया जोंना दङ x square minus 3 दा जोङो गिबि बिदाबखौ रानहोनांगौ बेयाव गिबि बिदाबा दङ 2x to the power 4 ओमफ्राय रानग्रायाव दङ x square दाना होमबा सानदोलाय x square जों आङो मा सानजाबबा 2x to the power 4 मोनगोन होमबा जोङो मा मोनखो साननानै बे 2 होनांगोन 2 एक्सआ मोननै नैबेयाव मोनब्रै नालाय मोननै होदेरबावनांगोन दे होमबा x square जों आङो 2x square जों सानजाबबानो 2x to the power 4 मोनगोन मोनबाय बेनि उनावहाय नेक्स्टआव दङ माइनास 3 दाना नैबे माइनास 3 जों आङो नैबे गोजौआव होनाय 2x square जों सानजाबनांगौ 3 2x square सानजाबबा 6x square जागोन सिना माइनास दं नालाय माइनास प्लास माइनास होमबा माइनास मा जागोन 6x square बेखौ स्क्वायर गोनांनि सिदासो होनांगोन स्क्वायर गोनाङा नैबे होमबा बेयाव फैसिगोन जोंना माइनास 6x square बिदि सिन बोथोरलाय दाना सिना सोलायजोबसिगोनलाय गाहायना दाजाबा दानख' जालायबाय दानख'आ मा जाबाय दाजाब जालायबाय दाना होमबा बे दाजाब दानख' जाबाय नालाय एखे बिदाबा बे होमबा गैला केन्सेल बेनि उनाव जोङो माखौ बोख्लायनांसिगोन किउ गोनांखौ बोख्लायग्रोदो 3x किउखौ बोख्लायबाय बिनि उनाव नैखौ नायदोलाय स्क्वायर गोनाङा मा दङ माइनास 2x square प्लास 6x square माइनास प्लास बाथाय माइनास जायो 6x square देरसिन नालाय बिनि सिना थाबाय 6x square निफ्राय 2x square खौ माइनास खालामबा 4x square थाबाय बिनि उनावहाय माइनास 9x आरो माइनास 12 खौ बोख्लायबाय दा जोंहा रानबावनांसिगोनलाय एबाराव मा दङ 3x किउब दं सिना प्लास होमबा बेयाव प्लास थांखाबाय दाना नैबे x square जों जोङो 3x किउबखौ रानदोलाय x square जों मा सानजाबा 3x किउब मोनो जोङो मा सानजाबनांगोन 3x सानजाबनांगोन होमबा 3x सानजाबा फैसिगोन जोंना 3x किउब बेबायदि बिनि उनावहाय माइनास 3 दं माइनास 3 जों प्लास 3x जों सानजाबा फैसिगोन 3 सानजाबा जोंना मा जायो 9 माइनास दं नालाय माइनास प्लास माइनास 9x जासिगोन होमबा जोंहा 9x खौ सोरनि सिदा होनांगोन नैबे x गोनांनि सिदा होमबा माइनास 9x बे सिनाखौ सोदोलाय दाना गाहायना सोलायलायबाय माइनास जालायबाय प्लासआ आरो माइनासआ प्लास जालायबाय बेयाव जोंहा नुबाय नैबे एखे बिदा प्लास माइनास बा केन्सेल बोख्लायदो 4x square खौ बोख्लायबाय बिनि उनाव नैखौ नायदो 9x माइनास 9x प्लास 9x बेबो सिना मोनसे माइनास मोनसे प्लास बिदाबा एखे होमबा बेबो केन्सेल बिनि उनाव मा आग्लायखो माइनास 12 आग्लायबाय आरो दा बेखौ रानबावनांसिगोनलाय जोंहा 4x square दं सिना प्लास होमबा गोजौआव आं प्लास हरनांगोन प्लास दाना x square जों मा सानजाबबा 4x square मोनो बेखौ रानदोलाय होमबा आङो x square जों मा सानजाबनांगोन आङो x square जों 4 सानजाबनांगोन x square जों 4 जों सानजाबबानो मा जायो 4x square बे बिनि उनावहाय उनाव मा दं नै माइनास 3 दाना माइनास 3 जों बे प्लास 4 जों सानजाबदोलाय माइनास प्लास सानजाबा मा जागोन माइनास 3 जों 4 जों 12 बा माइनास 12 जागोन सिना सोलायदोलाय प्लासआ माइनास नैबे माइनासआ प्लास होमबा बे बिदाबा एखे जाबाय सिनाल' खालि प्लास माइनास होमबा बेबो केन्सेल प्लास माइनास जाबाय नालाय होमबा मा मोनखो लाथिख' होमबा रानखोन्दाया बेना मा जायो लाथिख' जायो देयरफर रानगासै QX रानगासैया मा मोनखो जोंना 2x square प्लास 3x प्लास 4 मोनबाय रानखोन्दाया मा मोनखो रानखोन्दा आर एक्सआ मोनबाय जोंना लाथिख' बे माने मान x
टू द पावर 6 प्लस 3x स्क्वायर प्लस 10 आरो रानग्रायाव दङ समान gx समान x क्यूब प्लस 1 दा जोंहा बेयाव मा x क्यूब प्लस 1 जों जोङो बेखौ राननांगौ होमबा गथाया सिङाव जोङो बोनानै लाग्रोनोसै x to the power 6 plus 3x square plus 10 बेबायदि बोनानै लाबाय रानग्रायाव दङ जोंहा x क्यूब प्लस 1 दा होमबा जोंहा बेना क्यूब गोनांसो नैबे x क्यूबजों जोङो x to the power 6 खौ रानग्रोदो x क्यूबजों मा सानजाबा x to the power 6 मोनगोन जोङो मा सानजाबनांगोन x क्यूब सानजाबनांगोन होमबा बेनि मोनथाम मोनद' जाया होमबा दाजाबबा बा बेहाय फैगोन x to the power 6 बे उनाव नैबे दाजाब 1 जों x क्यूबजों सानजाबदो दाजाब 1 जों x क्यूबजों सानजाबबा मा जागोन x क्यूब बेखौ बबाव होगोन जोङो x क्यूब गोनाङानो गैला होमबा बाहेरायावसो होनांसिगोन दाजाब x क्यूब बेबायदि बेनि उनाव बेबायदि बोबाय दाना सिना सोलायसिगोनलाय बे दाजाबा मा जाबाय दानख' जाबाय नैबे दाजाबा दानख' जाबाय बे केन्सेल थांलायबाय दा बेयाव जों बबेखौ बोख्लायग्रोगोन क्यूब गोनांखौ बोख्लायग्रोगोन नै माइनास x क्यूबखौ बोख्लायग्रोदो माइनास x क्यूब बेनि उनावहाय सोरखौ दाजाब 3x स्क्वायर आरो दिदोम बिदाब दाजाब 10 खौ बोख्लायबाय बेनि उनाव रानबावदोलाय फार्स्टआव माइनास थाबाथाय बेबो रानगासेयाव माइनासआ थांफागोन बे माइनास होखाबाय माइनास होखाबाय ओमफ्राय दाना x क्यूबजों जोङो माइनास x खौ रानबा बेसेबां मोनगोन 1 बे x क्यूबजों 1 जों सानजाबबानो x क्यूब मोनो होमबा जों x क्यूब सानजाब माइनास 1 मा जागोन माइनास x क्यूब बेनि उनाव दाजाब 1 सानजाब दानख' 1 दाजाब दानख'बाथाय दानख' जायो 1 सानजाब 1 सोरनि सिदा होगोन बेखौ 10 माइनास 1 ना बेखौ बिदि सिन होदोलाय सिना गाहायना सोलायदोलाय माइनासआ प्लास जालायबाय माइनासआ मा जाबाय प्लास जाबाय दाना बेयाव नुबाय एखे बिदाब माइनास प्लास बा बे केन्सेल थांलायबाय उनाव बेखौ बोख्लायगोन दाजाब 3x स्क्वायर बेखौ बोख्लायग्रोबाय 3x स्क्वायर बेनि उनाव मा दङ दाजाब 10 आरो दाजाब 1 मोननैबो दाजाबबा दाजाब 11 अब्ला बे स्क्वायर गोनांसो आरो रानग्राया नै क्यूबसो होमबा बे दुइसिन जाबाय नालाय जों बेखौनो रानखोन्दा हमनांसिगोन होमबा देयरफर रानगासै qx आ जाहैबाय जोंना मा x क्यूब माइनास 1 आरो रानखोन्दाया जोंना फैगोन rx आ 3x स्क्वायर प्लास 11 दङ दा जोंहा 6 नाम्बाराव फैदो x समान 2x to the power 5 minus 5x to the power 4 plus 7x cube plus 4x square minus 10x plus 11 खौ जोंहा माजों राननांगौ gx समान x cube plus 2 जों होमबा बेयाव रानजाग्राया बे आरो रानग्राया बे रानजाग्राया बे आरो रानग्राया बे दा जों बेखौ खथा बोनानै राननोसै होमबा फैदो सलुसनाव रानजाग्राखौ खथा सिङाव सोग्रोदो रानजाग्रायाव दङ 2x to the power 5 minus 5x to the power 4 plus 7x cube plus 4x square minus 10x plus 11 गोलावथार रानग्राया दङ x cube plus 2 दाना जोंहा गिबि बिदाबखौ रानग्रोदो गिबि बिदाबाव दङ 2x to the power 5 रानग्रायाव दङ x cube होमबा x cube जों आङो मा सानजाबबा 2x to the power 5 मोनगोन होमबा बेयाव जोङो गोरलैयैनो साननो हायो x आ बेयाव मोनथाम दं बेयाव मोनबा दं होमबा मोनबेसे नांदेरगोन मोनबा जानो मोननै नांदेरगोन होमबा x मोननै नांदेरगोन बिनि उनावहाय फार्स्टआव 2 दं बेना 2 गैया होमबा जों बेनिफ्राय डाइरेक्ट बुंनो हाबाय सर्टकाटआव 2x स्क्वायर होमबा जोङो x क्यूबजों 2x स्क्वायरखौ सानजाबनांगोन होमबा सानजाबबा मा मोनगोन 2x to the power 5 बेबायदि सानबानो गोरलै जायो उनाव दाजाब 2 दं दाजाब 2 जों 2x स्क्वायरजों सानजाबदो दाजाब 2 जों 2x स्क्वायरजों सानजाबबा 4x स्क्वायर जाबाय अबाव होगोन बेखौ स्क्वायर गोनांनि सिदा नै स्क्वायर गोनाङा बे होमबा बेयाव होनांसिगोन दाजाब 4x स्क्वायर बेबायदि दाना सिनबो सोदोलाय दाना सिना गाहायना सोलायजोबसिगोन प्लासआ माइनास जालायबाय प्लासआ माइनास होमबा एखे बिदाब माइनास प्लास बा बे केन्सेल उनाव सोरखौ बोख्लायगोन बेखौ माइनास 5x to the power 4 प्लास 7x क्यूबखौ बोख्लायग्रोबाय बिनि उनाव नैबेखौ नायदोलाय नै दाजाब 4x स्क्वायर दानख' 4x स्क्वायर महरसे बिदाब सिनाल' मोनसे प्लास मोनसे माइनास होमबा बे केन्सेल बिनि उनाव मा थाखो माइनास 10x खौ लाबोदो डाइरेक्ट बेयाव 10x
प्लास 11 बिदि होफैदो फार्स्टआव माइनास थालायबाय सिगाङाव बुंनाय बायदि फार्स्टआव माइनास थाबाथाय नैबे रानगासेनियाव माइनास थांखागोन गोजौआव दाना सानदोलाय नैबे एक्स किउजों जोङो बे माइनास 5x टु दि पावर 4 खौ जोङो राननांसिगोनलाय होमबा बेना नै बेयाव 5 गैया बेयाव 5 दं होमबा ओरैनो 5 जायो होननानै मिथिखाबाय जोङो 5 थांखागोन बेनावहाय x आ बेयाव मोनथाम दं बेयाव मोनब्रै दं मोनब्रै जानोबा मोनबेसे नांगोन मोनसे नांगोन होमबा बेयाव मोनसे हरनांगोन बेबायदि गोरलै साननांगौ होमबा सानजाबबा जों मा मोनसिगोन x किउजों जोङो माइनास 5x खौ सानजाबबानो माइनास 5x टु दि पावर 4 मोनो होननाय जाबाय बेनि उनावहाय मा दं दाजाबनै ओमफ्राय बेयो मा माइनास 5x मोननैजों सानजाबदोलाय दाजाब दानख' सानजाबबा जोंना दाजाबजों दानख'जों सानजाबा दानख' जाखाबाय नैजों बा x जों सानजाबा gx होमबा दानख' gx नैबेयाव फैसिगोन दानख' gx बिनि सिदा होबाय सिना होथेदोलाय दाना माइनास खालामदोलाय माइनासआ प्लास ओमफ्राय माइनास खालामबा फैसिगोन जोंना माइनास 5x टु दि पावर 4 दाजाब 5x टु दि पावर 4 एखे बिदाब दाजाब दानख' सिन गोनां केन्सेल दाना 7x किउब बेखौ गाहायाव लाबोनांसिगोन 7x किउब बिनाव नायखौ नायदो माइनास 10x प्लास 10x बेबो महरसे बिदाब सिनाल' मोनसे माइनास मोनसे प्लास होमबा बेखौ केन्सेल थांलायबाय मा लायखो दाजाब 11 बेखौ बेयाव लाबोदो दाजाब 11 बिनाव नैबे दाजाब गोजौआव दाजाब थांखासिगोन दाजाब दाना x किउजों आङो 7x किउबखौ राननांगौ होमबा x किउजों मा सानजाबबा 7x किउब मोनगोन गोरलै राहायै सानदोलाय x आ बेयाव किउ दं बेयावबो किउ दं x किउब मिलायखानाय बा बेयाव 7 दं नैबेयाव 7 गैया होमबा 7 थांगोन 7 जों सानजाबबानो मोनगोन x किउबजों 7 जों सानजाबबानो जोङो 7x किउब मोनो बिनि उनावहाय दाजाब 2 जों नैबे दाजाब 2 जों सानजाबदो बे उनाव थानायजों एबा उननि बिदाबजों जोङो सानजाबो 2 जों 7 जों सानजाबबा 14 होमबा दाजाबानो दाजाब 14 जागोन बिदि सिना सोलायदोलाय दाजाबा दानख' जालायबाय दाना दाजाब दानख' एक महरसे बिदाब बेयो केन्सेल बिनि उनाव दाजाब 11 दानख' 14 सोर देरसिन बेयाव 14 आ देरसिन बिनि सिना थाबाय 14 ना 14 निफ्राय 11 थांदो बेसेबां थागोन 11 12 13 14 3 -3 होमबा रानखोन्दाया बेना मा जाहैगोन -3